खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय BTC ओनसोलनि हा-हुफोरखौ रैखाथि होनो थाखाय सान-हर खामानिया सोलिगासिनो दं आरो बे समाव मख'नांगोन दि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय BTCनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक हाफोराव नन ट्राइबेलफोरा आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानायफोरखौ थाबैनो इभेक्सन खालामनानै होस्रांनांगौनि दाबियावबो बे समाव बिथांमोना गोख्रों खामानि मावगासिनो दं। जाय समाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा एबा दैदेनगिरिफोरनि खुगाया बन्द जानानै दङ इभेक्सन खालामनायनि बाथ्रायाव बिसायख'थि एबा राजखान्थिनि गादिनि थाखाय जोंनि BTC ओनसोलनि एबा जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकफोराव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय हाफोरखौ मालाब्लाबो इभेक्सन खालामनायनि सानफेरै दैदेनगिरिफोरनि सायावबो गोख्रों बाथ्रा बुंबोगासिनो दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वर्किं प्रेसिडेन्ट दावराव दैख्रेब नार्जारि बिथाङा फिन आरोबाव बे समाव BTC सरकारनिसिम गोख्रों दाबि थाबैनो गुबुन रायजोफोरनिफ्राय फैनानै इन्डास्ट्रि खुलिनानै हाखौ अकुपाइड खालामफैनाय बिथांमोननिफ्राय उद्धार खालामनांगौनि दाबि बे समाव बिथांमोना फोरमायदों जे BTC ओनसोलाव गुबुन इन्डास्ट्रिफोरनो हा हगारनायफोरखौ बन्द खालामनांगौनि दाबि दैखांदों जेराव बे समाव बुंनांगोन दि जाय BTC आव सरकार फैयो बे सरकारानो गुबुन रायजोनिफ्राय लाबोनानै इन्डास्ट्रि एबा जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक हाफोरखौ दखल खालामनानै एबा रेन्टआव होनाय हाबाफारिया जाबोगासिनो दं बेफोरखौ बन्द खालामनांगौनि दाबि दैखांदों दावराव दैख्रेब नार्जारि बिथाङा जे गुबुन रायजोनिफ्राय फैनानै इन्डास्ट्रिफोरनो हा होनायफोरखौ लाफिननांगौ होननानै फोरमायदों एबा दाबि दैखांदों दावराव दैख्रेब नार्जारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय माबोरैहाय जोंनि BTC ओनसोल एबा BTC काउन्सिलनि हा-हुफोरखौ रैखाथि होनो थाखाय माबोरै गोख्रों खामानि मावबोदों आरो माबोरै थांखि लादों बेखौ दावराव दैख्रेब नार्जारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। दा बे माने BTC हाखौ जोङो माने इन्डास्ट्रि खुलिनो नागिरदोंब्ला BTC आ गावसोरनो प्रजेक्टखौ खालामना दों आरो बेबो उइदाउट एफेक्टिं दा माने ट्राइबेल पिपुल्स लेन्ड ट्राइबेल मानसिफोरनि आरो बे एब्रजिन मानसिफोरनि हानि खुनु एफेक्ट जायाजासे खुनु लस जायाजासे अबेबा जायगायाव माने मोनसे बेनिफिसियारि मोनसे इन्डास्ट्रि खालामनोबा BTC आ खालाम जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया बे बेनिफिट जाथों रायजो राजा उपकार जाथों बे खिन्थु नोङो बे हाखौ अबेबा मालायनि हगारनानै सोरनिबा हरनानै बेयाव नोङो रायजो राजाखौ खस्थ' दोननाय बे जानो हाया BTC सिक्सल' बेखौ एलाव खालामाखै दा दिनै सोरबा अबेबा EPDCLनि हा हगारनानै नोङो ट्राइबेलनि बेल ब्लकनि हाखौनो नों माबानानै सेनानै मालगावआव बिदिनो खालामदों दा मालगावआव 900 बिगा हाखौ नोङो माने बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लकनि हा बियो बे हायाव नोङो गासै 900 बिगा हा दिनै माने EPDCL हा होनना दों EPDCLआथ' जेबो खामानि गैया EPDCLआ अनलि पावार डिस्ट्रिबिउट खालामो बे पावार जेनेरेट खालामा दा खिन्थु बेनो हगारनानै मा खालामदों नामाव बेनो हगारबाय खिन्थु इनडाइरेक्टलि बेखौ आदानि कम्पानि होगोन आरोखि दा आदानिया बेयाव डाइरेक्ट मोनफैया हाखौनो मोनफैया आदानिया दा मोननो हायिनि थाखाय मा खालामदों खायदा खालामबाय EPDCLनो ओमफ्राय EPDCLनिख्रुइ आदानिनो बिराद अननाय बे दा बिदि खालामनाङा बे ट्राइबेल बेल ब्लकनि हायाव नों EPDCL बोरै हा हगारायो दा हरसे जों बेखौ होहोआ जों होबथागोन जों बादा होगोन आरो रायजो राजाखौ बेखौ होहोआ बेखौ जोंनि दानि BTC सरकारा माने बुजिनो सेस्था खालामनांगोन बुजिनांगोन जों ओरैनो जुजिनानै जों बेयाव BTC मोनाखै थैथांगौना माने मानसि थैदों गोबां मानसि जिउ खहा जादों गोबां मानसि भंग जादों गोबां मानसि माने जिनाहारि खालामजादों दा बेफोरखौ रियेलाइज खालामनांगोन बुजिनांगोन आरो बेखौ बुजिदोंब्ला एफाराब गिदिर संग्राम खालामनानै फैनाय जोंनि BTC नेताफ्रा दिनै बेबायदि मालाय मानसिया बाहेरानि माबाफ्रा इन्डास्ट्रिफ्रा हा लाफैनो नागिरनायखौ एलाउ खालामनाङा आयेना थोना आयेन थोनि खामानिखौ मावनाङा दा जों बेखौ खावलायो आरो बिदि मावोब्ला जों होबथागोन जों ओंखारगोन रायजो राजाखौ लानानै बे